जों MFK मुभमेंट फर क'क्राझार 2004 आसायो 2004 नि बिसिनि चिमि जों ट्रेनिं बिसिकटाल स्टेट लेवल जों खालाय फैलायो ताकलाय 2023 नि दिसंबर 21 तारिखआव 1433 ट्रेनिं बिसिकटाल जों पालायनायनि बागै लवा दिमा गै जतन ठीक ठाक बायखा जों बिसि ब्रुम न अमा हायकाय स्टेट लेवल ट्रेनिं खालायो आउ तो जतन साइमान ताम बागै आसे खाय खालायमा दं माले যতদিন পর্যন্ত রাজ্য সরকার চীন অকথার ট্রেনিং বিसिकटाल गसुই साख्लाय मुंग्रिया सा जों खायनो थांनाय अमो कायसा चिनि जबानि पार्ट मिनो जों गसुई नाव जों सिमिया ताय गोबांमा NGO पलिटिकल बदल खायनाय रावो जों हायनो बरबो अबनो सानै दंलायो नाय दंलायो बरि बागै आरा बिसिं कचारा कथासे मा साथाय गलायो एडिसि हापा गसिमं जुनरिखा 2021 तेलेमरा महारानीव स्टेट लेवल ट्रेनिंग खायफोर आबो कायसा तिने लाइबो मांगै थांगा जों एडिसि हापांग गसिमं मानो ताबो सुजरा बेबाक एडिसि आमतायनि सेबुक खायनाय दं कायसा सुति मानि दंखा जतन आबोनि बागै खाकाहा दंखौ जामुं जुनरिखा